हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आरोबाव मोनसे सोमोनांथाव आरो लाजिथाव मोनसे भाइरेल भिडिअ दायो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं आरोना। बेनि सिगांनो नोंथांमोननो मोनसे आपडेट होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। महर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय बे बोसोरनिनो फैनो गोनां मैना मुंनि आबुं बर' सावथुनखौ जायफोर दिन्थिनो होननानै सानबाय थादोंमोन, नोंथांमोना दायो बिथांमोननि बे आबुं बर' सावथुनखौ दिन्थिनो थाखाय बुकिं खालामहरनो हासिगोन। बिथांमोना मोनसे पस्टारनि गेजेरजों फोरमायहरबाय। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदों फावखुंगुर हिसाबै सुरजित देउरी आरो फावखुंग्रि हिसाबै मनालिसा हाज'वारी, लोगोसेनो सिनियर आर्टिस्ट एबा फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारी आरो कमेडियान अनिलकेयार नार्जारी आरो दांखो लोदो आरो गोबां आर्टिस्टफोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे सावथुनखौ दिन्थिनो होननानै सानबाय थादोंमोन, नोंथांमोना होखानाय नैबे नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनानै लाखाबानो जाबाय। नेक्स्टआव सावरायगोन लोगोफोर, क'क्राझार सोहोराव सासे सुबुङा लांथङै बेरायगासिनो दं आरो नाथाय बे सुबुङा सोर, हारसा ना बर' ना बांगाल बेखौ दासिमाव मोनथिथ'नाय जायाखै। नाथाय बे भिडिअ'आल' भाइरेल जागासिनो दङ। स' लोगोफोर, मा जालांजोबखो? बे साननैसोआव डेन्जार जागासिनो दं आरोना। एसे साबधानै थाबानो जाबाय, सोरनिबा न'फोराव हाबहैनो हागौ।